दुखुनांथाव जादों मोनसे समाव बिराद थासारिया गाज्रिमोन लासै लासैनो मोजां जाबाय आरो दिनैनि समाव बिसायख'थि बायदि मोनसे प्रसेस जेराव रायजो राजाफ्रा भट होखागोन नोङो मिटिं खालामदों मा आपिल खालामदों रिकुवेस्ट खालामदों बायदिसिना बिनि उनाव रायजो राजाफ्रा भट होखागोन दा बेवहाय थांनानै मोजां मोनसे परिबेसाव AK-47 लानानै गुलि गावहैनाया बियो जोबोद दुखुनांथाव जादों आङो बेखौ कन्डेम खालामो आरो जों खावलायदों प्रसासनखौ जे बिनि सायाव एक्सन लानांगौ मानोना बिसायख'थियाव एफा एनै हिंसा जायो खिन्थु गुलि AK-47 नि गुलि गावगोन बेथ' गोरलै बाथ्रा नङा दा नंखायनो बेफोरबायदि जि माने दुथां आखुनि मानसिफोर बिसोरखौ आयेनगत बेबस्था लानांगौ बेखौनो जों खावलायो सार सोर लोब्बा दं होनना सानो नोंथाङा जों बेवहाय थांनानैथ' मिथिदों बिजित गोरा नार्जारि बिथांनि दैदेननायावनो टिम थांदोंमोन होननानै दा पुलिसा जिता इनकुवारि खालामगोन ओंखारगोन सोर दङ सोर गैया जोबोद दुखुनांथाव जादों मोनसे समाव बिराद थासारिया गाज्रिमोन लासै लासैनो मोजां जाबाय आरो दिनैनि समाव बिसायख'थि बायदि मोनसे प्रसेस जेराव रायजो राजाफ्रा भट होखागोन नोङो मिटिं खालामदों मा आपिल खालामदों रिकुवेस्ट खालामदों बायदिसिना बिनि उनाव रायजो राजाफ्रा भट होखागोन दा बेवहाय थांनानै मोजां मोनसे परिबेसाव AK-47 लानानै गुलि गावहैनाया बियो जोबोद दुखुनांथाव जादों आङो बेखौ कन्डेम खालामो आरो जों खावलायदों प्रसासनखौ जे बिनि सायाव एक्सन लानांगौ मानोना बिसायख'थियाव एफा एनै हिंसा जायो खिन्थु गुलि AK-47 नि गुलि गावगोन बेथ' गोरलै बाथ्रा नङा दा नंखायनो बेफोरबायदि जि माने दुथां आखुनि मानसिफोर बिसोरखौ आयेनगत बेबस्था लानांगौ बेखौनो जों खावलायो सार सोर लोब्बा दं होनना सानो नोंथाङा जों बेवहाय थांनानैथ' मिथिदों बिजित गोरा नार्जारि बिथांनि दैदेननायावनो टिम थांदोंमोन होननानै दा पुलिसा जिता इनकुवारि खालामगोन ओंखारगोन सोर दङ सोर गैया